गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ गोसो गोथारै बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनैहाय नोंथांमोननि सेराव आंनि लिरनाय दोंसे खन्थाइखौ शेयार खालामनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय सैथो नङामोन नामा। सैथो नङामोन नामा जोंनि मोजां मोनज्लायनाया, अब्लालाय माथो नों मा गोसोजों आंखौ बावगारलांखो। थादो नोंनो सना खुसियै, आं हारसिङैनि दुखुखौ सहायसिगोन। नोंल' खुसियै थादो, नों खुसिब्लानो आंनि गोसोआ गोजोन मोनगोन। मालायनि दुखुखौ आं सहायनो हाया। आं गावनि दुखुखौ होखारनो राहा दिहुननानै लागोन। जेबोथ' गोरोन्थि खालामाखैमोन आं, अब्लालाय मानोथो नों आंखौ नागारलांखो। खेबसेथ' सोंजायोमोन नों लोगोरि, आं गोरोन्थि मावदोंब्ला। जेबो नङा दे लोगोरि, नोंनिसो गोसोब्ला आंहा जेबो राव गैलिया नोंखौ रायदावनो। खालि आंनि लोगो मोदैनिल' बाला। नोंथांमोना आंनि खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो लोगोसे आंनि कन्जुगुरु इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो। गोजोन्थों।